हाय हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जानो हागौ नोंथांमोना बे आंनि थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो मोनथिखाबाय आरोना भिडिअनि टपिकआ मानि थाखाय जागोन। स' लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर बे भिडिअखौ फेसबुकआवहाय नुबाबो जानो हागौ आरो सोरबाफोर नुवाखैबो जानो हागौ आरोना। जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोना प्लिज अननानै बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांदो आरोना। थ' होमब्लालाय लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानो आरोना। थ'दो होमब्ला डिसक्लेमारखौ लागायदिनोसै। थ' लोगोफोर फैदो बिदिब्ला मेन टपिकआवहाय नङा होनब्ला लोगोफोर। दानि जुगाव नोंथांमोनाव बा जोंनि बर' समाजावहायनो बांसिन बेबायदि जायो ना गुबुनफोरनि समाजावबो बेबायदि जायो आं मोनथिला। नाथाय नोंथांमोना मानि खारनाव बेबायदि जायो मा जाहोननि थाखाय बेबायदि जायो फाथैलाइ बिसिनाय बा गथ' सासे जानानै गुबुन सेंग्राजों खारनाय बा गुबुन हौवाजों खारनाय बा सोरबाफोर हाबा जाखानाय हिन्जाव लाना खारनो हानाय जोंनि बर' समाजावल' मानो बेफोरबायदि जायो आं एसेबां बोरैबा मोनो गोसोफोरखौ। मानो बयबो बुजिलाया गावजों गावनो मानो एसेबां बेबायदि जाबाय थायो। नोंथांमोना माबायदि संसार जानायावबो मानि जाहोननि थाखाय बा हिन्जावनि प्रब्लेम बा हौवानि प्रब्लेम मानो बेफोरबायदि जाबाय थायो। नोंथांमोना संसार जालायनायाव मोजां मोनलायनानैसो संसार जालायो नङा होमबा, जर जुलि जालायो। आरो गावजों गाव मोजां मोनलायखानानैबो गावजों गाव गोसो मोननायखौ गोरोबलायनानै आरो मोनसे खालामनानै नोंथांमोना हाबा जायो, जर जुलि जायो। जर जुलि जाखांनायनि उनावबोदि मानो बेबायदि नोंथांमोना फाथैलाइ बिसिनाय जायो आरो मानो हमनो हाया आरोना। दुखुनांथाव बाथ्रा जायो आरोना। जोंनि समाजावल' बेफोरबायदि जायो, बेफोरबायदि जाथाया नुफेरबाय थायो आरोना लोगोफोर। बेफोरबायदि जानायनि मेन कारना मानि थाखाय जादों आं नोंथांमोननि सेरावहाय ससे भिडिअनि क्लिपखौ देखायना होगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरोना, अब्लानो बुजि मोनगोन आरोना। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोल'मोन आरोना। थ' जानो हागौ नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ। आरो जायफोरानोखि बे आंनि चेनेलावहाय गोदान नोंथांमोना प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। नोंथांमोना भिडिअखौ नायो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरोना। प्लिज अननानै आं नोंथांमोनखौ बयखौबो रिकुवेस्ट खालामो जायफ्रानोखि आंनि चेनेलावहाय गोदान प्लिज नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। बाय बाय।